खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मिथिंगानि समायना महरखौ नायनानै गोजोननाय लानोब्ला बे समाव नोंथाङाबो शिलंआव दावबायहैनो हागोन समायना रमायना गलाब गुफुर गाबजों बुंफबदों शिलंआ चेरी बिफाङाव समायना रमायना गलाब गाबनि बिबारजों बुंफबदों जाय जोबोद मुहिनि गोनां खालामदों शिलंखौ चेरीनि समायना रमायना महरखौ नायनो दावबायारिफ्राबो होंगो दोंगो जाहैदों शिलंआव आरो दावबायारिफोरनि गोसोखौ बांसिनै बोगथाबनो थाखाय चेरी ब्लसम फेस्टिभेल खुंदों बोसोरफ्रोमबो नभेम्बर दाननि गेजेराव 15 आरो 16 नभेम्बराव चेरी ब्लसम फेस्टिभेलखौ खुंनाय जायो देग्लायबो 15 आरो 16 नभेम्बर अदेबानि दिनै आरो गाबोन साननैनि हाबाफारिजों शिलंआव चेरी ब्लसम फेस्टिभेलखौ खुंनाय जागोन चेरी ब्लसम फेस्टिभेलाव इन्टारनेशनेल मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि एकनाबो बाहागो लागोन आमेरिकानि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि एकना आसामनि गुवाहाटीआव सफैखाबाय बिथांजों लोगोसे बनी एम आरो सुपार एम लुकास बिथांमोनहाबो बाहागो लागोन इन्डियानि पप आर्टिस्टफोराबो बेयाव बाहागो लागोन जेरै जेस्लिन रयेल कनिका कापुर आरो ओनसोलनि माखासे मेथाइ रोजाबगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन BTechनि बारग' EM आरो BPFनि दैदेनगिरि अलेन्द्र कुमार मुसाहारिया अबथिरायै रुंसारि जाबाय BPFनि समाव खेबथाम MCLA जानायजों लोगोसे EMबो जादोंमोन बिथाङा गोलाव सम बेरामजों जुजिनायनि उनाव अबथिरायै रुंसारि जाबाय बिथाङा राजखान्थियाव थानानै रायजो राजाफोरखौ सिबिनायनि अनगायैबो बर' हारिनि सिनायथि आरो मोनथायनि थाखायबो दावहा नांदोंमोन बिथाङा बड' भलन्टियार फर्सनि डिस्ट्रिक्ट कमान्डार हिसाबै बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों फाव लादोंमोन अलेन्द्र कुमार मुसाहारि बिथाङा नाथाय गोलाव सम बेमारजों जुजिनायनि उनाव बिथाङा दा जोबथाहांलाबाय आरो बिथाङा थैनाय समाव गावनि बिसिजों लोगोसे 3 फिसाजोफोरखौ बे बुहुमाव एंगारलांबाय जोंनि आसामाव जाब्रबथाय जानानै गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जायो आरो गोबाङा जिउ खोमायाब्लाबो गाज्रियै जोखोम जानो गोनां जायो नाथाय थैनाय आरो जोखोम जानायनि थाखाय सोर साबैसेया सोरखारनिफ्राय रां मोनदों गुबुन गुबुन रायजोफोराव जाब्रबथाय जायोब्ला नियम बायदियै सोरखारनिफ्राय अनसुंथाइखौ होनो थाखाय जोबोद खम समनि गेजेरावनो फोसावनानै होयो नाथाय जोंनि आसामाव खोनानो मोननाय जाया नाथाय नोंथाङाबो जाब्रबथाय जायोब्ला नेम बायदियै सोरखारनिफ्राय रां मोननो हायो बेखौ लानानै क'क्राझारनि DTO मावख'निफ्राय मिथिहोदों हिट एन्ड रान बा नोंथांखौ सौख्रांनानै बबेबा गारिया खारलाङोब्ला आरो गारिनि सौख्रांनायजों नोंथां बा नोंथांनि नखरनिया जिउ खोमानो गोनां जायोब्ला अब्ला नोंथाङा 2 लाख रां मोननो हागोन आरो गोब्राब जोखोम जायोब्ला 50,000 रां मोननो हागोन क'क्राझार DTO मावख'निफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि बेनि थाखाय आसाम सरकारा डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दानानै दोनखादों जायनि चेयारमेना DC आरो मेम्बार सेक्रेटारिया नेशनेल इन्सुरेन्सनि ब्रान्च मेनेजार बेनिखायनो रांखौ मोननो थाखाय जाय जायगायाव जाब्रबथाय जादों बे ओनसोलनि पुलिस थानानि गेजेरजों जिल्ला प्रशासननिसिम बा DC मावख'निसिम रिपर्ट आरो एप्लिकेशन सौहैनो नांगोन बा एप्लिकेशनखौ जमा होनो नांगोन बेनि उनावनो डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियाव जथुमा जिरायनानै रांखौ होनो थाखाय थांखि लानाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो गारि मटर सालायनायनि सायावबो सांग्रांथि फोसावदों क'क्राझार DTOनिफ्राय जायनाखि लावखार ओंखाम जानायनि सम सफैबाय बेनिखायनो जाब्रबथायजों जाहाथे सुबुंफोरा मोगा-मोगि जानो गोनां जाया बेनि सायावबो सांग्रांथि फोसावदों नेम निथिखौ मिथिखानानैबो गोरोन्थि खालामनायनि थाखायनो सुबुंफ्रा जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो होननानै फोरमायथिदों बे खेबाव जौ लोंनानै गारि सालायनानै हमजायोबा 10,000 रां जुरिमाना होनो नांगोन नङाब्ला 6 दाननि जोबथेसालिनि साजा मोननो नांगोन नङाब्ला मोननैबो साजाखौ मोननो हागौ होननानैबो गोख्रोङै सांग्रांथि होबावो DTO मावख'निफ्राय बेनि अनगायैबो लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि कमिटिखौबो हमहैनाय जागोन मानोना बिथांमोनहा सोरखारनिफ्राय गनायथि लानानैसो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बानायदों बेनिखायनो बिथांमोननियाबो नोजोर लाखिनायनि बिबान दं होननानै फोरमायथियो क'क्राझार DTO मावख'निफ्राय दिनै 15 नभेम्बर दिनैनिफ्राय गोदान दिल्लीआव जागोन बड'लेण्ड महोत्सव 15 आरो 16 साननैनि हाबाफारिजों गोदान दिल्लीआव खुंगोन बड'लेण्ड महोत्सवखौ लोब लोब सुबुंफोरा बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानो थाखाय आवगायलांबाय नाथाय दुखुनांथाव रेलगारिजों दावबायनाय दावबायारिफोरा सोरबाया मबाइल खावजानो गोनां जादों आरो सोरबाया रां थानाय बेग खावजानो गोनां जादों दिहिराबियाबनि UPPLनि वमेन सेलनि प्रेसिडेन्ट पुर्णिमा बसुमतारी बिथांनियाबो बेग सेख'जादों बिथांजा फोरमायथिनाय बायदिब्ला गाव बायजोआव थांनाय समाव बेगखौ नोजोर लाखिनो थाखाय लोगोनो होलांदोंमोन नाथाय लोगोआ रांनि बेगखौ खर'सा लानानै उन्दुलांसनदों बे समावनो रेलगारिनि बाहेरानिफ्राय खोरखिजों
रांनि बेगखौ लानानै खारदों जायखौ पुर्निमा बसुमतारियाबो नुसनफैदों होननानै फोरमायथि आरो सिखाव होनानै होज्रि ख्रावनायाव गुबुन सासेया सिखावखौ होसोदोंमोन नाथाय सिखावा उल्थायै अन्थाइ खुबैनानै खारलांदों होननानैबो फोरमायथिदों पुर्निमा बसुमतारिया बिथांजोआ फोरमायथिबावनाय बायदिब्ला बेगाव गासै 8,000 रां दंमोन लोगोसे गोनां फोरमान बिलाइफोरबो दंमोन रां थानाय बेगखौ सिखावा खावनानै लांनायनि उनाव माखासे अनफावरिफोरा एसे एनै खांलायनानै रांनि मदद होदों जाहाथे दावबायनायाव रांनि जेबो जेंना गोनां जाया होननानैबो फोरमायथिनो गोनांदि दिनै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लागोन आरो BTech मोननो हानाय मोन 26 बर' हारिनि दोरोङारि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय आरो दामजुफोरनि स्टलखौ बेखेवनानै होगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन लोगोसेनो बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफ्रानो बेयाव बाहागो लागोन आंनाव केश गैया बा आखायाव रां गैया आरो आं नोंथांनो गुगोल पेनि गेजेरजों रांखौ होगोन होननानै नोंथांनाव सोरबाफोर मदद बिदों नामा जुदि बिदों अब्ला सांग्रां जा मानोना बे मुगायाव मोजांबाबो गाज्रिब्लाबो रावखौबो फोथायनो हायै बायदि जाबाय सोरनिबा अलखदखौ नुनानै मदद होनो थाङोब्लाबो गावसो उल्थाय खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो माब्लाबानि समाव थिग बेबायदिनो मोनसे जाथायाबो सोराङाव फैदों गुबुनखौ मदद होनो थांनायाव गावसो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों सासे आइजोआ लखिमपुरनि नारायणपुराव जादों मोनसे जाथाय सासे आइजोआ गयजों लोगोसे बायदि मुवा बेसाद फानोमोन लोगोसेनो गारिनि थावबो फानोमोन गलादार आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला सानै सेंग्राफ्रा मटर साइकेलजों फैनानै गलायाव गय जादोंमोन आरो मटर साइकेलाव थाव सोदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बेनि रांखौ गुगोल पेनि गेजेरजों होदोंमोन होननानै फोरमायथिदों उनाव थांखांनायनि उनाव फिन आरो बिसोर सेंग्रा सानैयानो मटर साइकेलजों फैनानै मटर साइकेलाव गोबां बेसेननि पेट्रल सोनायजों लोगोसे गावसिनि मटर साइकेला गाज्रि जादों होननानै फोरमायथिदोंमोन आरो गावसिनि आखायाव नोगोद रां गैया होननानै फोरमायथिनानै गलादार आइजोनिफ्राय मदद हास्थायदोंमोन 1,000 नोगोद रां बिथ'दोंमोन आरो बिनि सोलायै गुगोल पेआव रांखौ सोनानै हरगोन होननानै सेंग्राफ्रा बुंथिदोंमोन बे लेखायै आइजोआबो सेंग्राफोरनो 1,000 नोगोद रां होदोंमोन ओजोंहाय सेंग्राफ्राबो गुगोल पेनि गेजेरजों रांखौ होदोंमोन आरो रां होनायनि नटिफिकेसनाबो फैदोंमोन होननानै फोरमायथिदों उनाव सेंग्राफोर खारलांखांनायनि उनाव रां हाबनायखौ नायनायाव राङा हाबाखै होननानै फोरमायथिदों गलादार आइजोआ बेखौ लानानै लखिमपुर थानायाव अजद होनायाव उनाव 4 सेंग्राफोरखौ एरेस्ट खालामनोबो हादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो सोरनोबाफोर मदद होनायाव जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय आइजोआ रायजो राजाफोरखौ खावलायदों काबेज उद्दीन आरो शेहेना बेगमनि न'आवबो सिखाव खावनाय जाथाय खौरांगिरि फैनायसिम नखरनि गासैबो सोद्रोमाफ्रानो थद गैयै जानानै दंमोन सिखावा थद गैयै खालामनानै न'आव थानाय गासैबो मुवा बेसादफोरखौ लुथिनानै लांदों बिलासिपारानि सापतग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय हाथि दुरायाव जादों बे जाथाया फोरमायथिनो गोनांदि लुथिनाय जाथाय जाखांनायनि उनावबो खौरांगिरि फैजासिमबो नखरनि गासैबो सोद्रोमायानो थद गैयै जानानै दंमोन खालि सासे सुबुङाल' एसे आन्दाज लानो हानाय जानानै दंमोन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 1:30 समाव सानै लुथिग्राफ्रा फैनानै न'आव थानाय गासैबो मुवा बेसादफोरखौ लानानै थांदों आरो जायफोर लुथिनो फैदों बिसोर सानैखौ सिनायनो हायो होननानैबो सिमान लादों नखरनि सोद्रोमाया नाथाय मोजाङै थद फैयैनि थाखाय गासैखौबो रोखायै फोरमायथिनो हायाखै सोरबा सिनायनाय सुबुङानो जाग्रा आदाराव माबा मोनसे निसा थानाय मुवा बेसाद जाहोनानै बेबायदि सिखाव खावनाय खामानिखौ मावदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों नायबिजिरनाय हाबाखौ जागायबाय पुलिसा रोजा फरायसाफ्रा थाद'नाय गैयालासे सानब्रै सोमावसारनायनि उनाव फरायसाफोरनि दाबिखौ खोनासंनो गोनां जाबाय यूपी सोरखारा फोरमायथिनो गोनांदि आनजाद खुंनायनि सिस्टेमखौ लानानै फरायसाफ्रा थांनाय 4 साननिफ्रायनो गोख्रोङै खुद्रिदोंमोन जायनि थाखाय गोबां फरायसाफोरानो पुलिस प्रशासनजों बुजानो गोनां जादोंमोन आरो माखासे फरायसाफोरा एरेस्टबो खालामजानो गोनां जादोंमोन फोरमायथिनो गोनांदि उत्तर प्रदेशआव पाब्लिक सार्भिस कमिशननि सिङाव सिभिल सार्भिसनि प्रिलिमिनारि आनजाद खुंनायनि सिस्टेमखौ लानानैनो फरायसाफ्रा गोख्रोङै खुद्रिदोंमोन सिगांनि समाव सिभिल सार्भिसनि प्रिलिमिनारि आनजादखौ सानसेयाव मोनसे शिफ्टआवनो खुंजोबनाय जायोमोन नाथाय दा साननै आरो मोननै शिफ्टआव खुंनो थाखाय थांखि लादोंमोन 7 आरो 8 डिसेम्बराव खुंनो थाखाय फोसावदोंमोन बेनि अनगायैबो आर' आरो एआर' प्रिलिमिनारि आनजादखौबो मोननै शिफ्टआव खुंनो थाखाय फोसावदोंमोन 22 आरो 23 डिसेम्बराव खुंनो थाखाय फोसावदोंमोन बेखौ लानानै फरायसाफोरा गोख्रोङै खुद्रिसारदोंमोन बे सिस्टेमनि हेंथायै मानोना गोजाननिफ्राय फैनाय फरायसाफोरा साननै आनजाद खुङोब्ला गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो होननानै बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो आनजादाव बेले-बेजे जानायनि आसा थायो बेनिखायनो सानसेयावनो मोनसे शिफ्टआवनो खुंनो थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदोंमोन रोजा फरायसाफ्रा गोख्रोङै दाबि खालामनायनि उनाव दा
सिभिल सार्भिसनि प्रिलिमिनारि आनजादखौ सानसेयावनो खुंनाय जासिगोन आरो मोनसे शिफ्टआवनो खुंनाय जासिगोन होननानै फोसावबाय ओजोंहाय आरो ARनि प्रिलिमिनारि आनजादनिखौ रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै बेनि सायाव सावरायनाय जागोन होननानै फोरमायथिदों नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों